আচ্ছা ঘটনাটোৰ বিষয়ে মই বিতংকৈ নাজানিলেও মই এতিয়া জনা হিচাপত যে জানিলোঁ যে দুপৰীয়া 12টামান বজাত এই যে ৰঞ্জুমা নাৰ্জাৰীৰ লগতে সাৰ্জিমা নাৰ্জাৰী তাৰমানে বাচ্চাটোৰ পিঠিত লৈ কাপোৰ ধুব গৈছিল বুলি জনা গ'ল, কিন্তু সেইখিনি সময়তো কোনো দেখা নাছিল। সময়টো তেতিয়া 12টামান বাজিল আছিল শুনা মতে, যে হয়তো তাতে পানীত পিছলি পৰি পেলাই সেই পানীত পৰিলে। তাৰপিছত খবৰা খবৰি হোৱাৰ পিছত বিচাৰি যাই পেলাই 2:30টামান বজাত তাৰমানে গাঁৱৰ মানুহ যাই পেলাই তাকে বিচাৰি পালে, পানীৰ পৰা উঠালে। তেতিয়া ইতিমধ্যে দুজনৰে মৃত্যু হৈছে। মই 4টামান বজাত কোকৰাঝাৰত এছপিৰ মিটিঙত থাকোঁতে মই ইয়াৰ পৰা ফোনটো পালোঁ কোকৰাঝাৰৰ পৰা। মই এইমাত্ৰ আহি পালোঁ, আহি পেলাই জানিব পাৰিলোঁ যে ঘটনাখিনি অলৰেডি এইটো দুৰ্ঘটনাজনিত হৈছে, কিন্তু কোনেও ক'ব পৰা নাই যে কেনেকৈ পৰিছিল আৰু কি না, সেইটো দেখা মানুহ নাই। দেখা মানুহ হ'লত তেতিয়া 12টা বজাতে হৈছিল, কিন্তু 2:30 মানতহে বিচাৰি পাইছিল আৰু কি। এইখিনি আৰু স্যার এই ঘটনার বিষয়ে কি সিদ্ধান্ত ল'ব স্যার এতিয়া মই আমাৰ নিয়ম মতে ডেড বডিটো লৈ পেলাই মেজিষ্ট্ৰেটৰ দ্বাৰা এনকুৱাজ কৰাই এতিয়া PM কৰাম। PM মতে যি ফলাফলটো ওলায় তেতিয়াহে বুজা যাব। थैंक यू सर। ओरैनो घटनाया मा जादों होननानै बुंदों? ककालागियाव जोंनाव बेबायदि माबा मोनसे सि सुनो थांदोंमोन, बिमा आरो फिसाखौ बानानै बियो थांदोंमोन। मा बियो स्लिप जानानै गोग्लैदों। गोग्लैनानै बबे टाइमाव गोग्लैदों जोङो मिथियाखै आरोखि, रायजो राजा रावबो मिथियाखै। बे समाव माने जेब्लानाखि बे सुनो थांदों, न'खरनि मानसिया बुंदों सुनो थांनायाव बियो मथा मथि बिदिनो 12:30 बा 12टासो टाइमाव थांदोंमोन। जोङो नुनो मोन्दों न'खराव बुंबाय माथो मानसिया दाबो फैया होननानै खेल खालामनानै मोनबाय। माने बियो 1टासो टाइमाव नायनानै ओमफ्राय मानसिया गैया सि सुनो माबायावहाय। जेब्लानाखि गेटखौ जोङो बन्द' खालामहैयो, दैया रानो होमब्ला जे सारनानै गथ'खौ आरो बिमाखौ जोङो सारनानै मोन्दों आरोखि। माखासे जिनिसा जाहैबाय जोङो दैखौ जोंना ओरैनो जाम्फैखा नालाय बियो मा होनो बेखौ माइ गायनो लांनाय दै। ओमफ्राय बेहाय लांबाय थानाय समावहाय जोंथ' मिथिया बेफोरबायदि जागोन मागोन। माखासे जिनिसा जाहैबाय मेन जोंनि बे दै माइ गायग्रा, बेहाय जोङो रायजो राजा बेजोंनो बयबो माइ गायनानै जाग्रा आरो बेजोंनो आबाद मावग्रा हिसाबै जोङो मिथियो जे मिथिया। जोङो लुबैनाया मा सरकारनिफ्राय माबा मोनसे बिमा फिसा माबा मोनसे जादों हिसाबै आसा खालामदों, माबा मोनसे एसे सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनो बा माबा मोनसे आसा दङ हिसाबै बे अनसुंथाइखौ लुबैदों आरोखि। दैबानाजोंहाय लोब्बाखौनो होनना बुंनांगोन, माने दैबाना दिनै जिहेथु दैबानायानो जागासिनो दङ। जे जोंनावहाय माइ गायनाय बे दै होमब्लाबो बिराद गिदिर आरोखि बे जाम्फैया। बे जाम्फैयावहाय स्लिप जाना गोग्लैनाय, जे फिसाखौ बानानै बे गोग्लैलांबाय नालाय, बे फिसाखौ बानानै बे मानो हायाखिसै, बे जे सानस्रिनोबो हायाखिसै बा बासायनो हायाखिसै, स्लिप जानानैसो गोग्लैनायनि खोथा नालाय। बे जिनिसखौ माखासे जिनिसा जाहैबाय गोग्लैबाय नालाय, बे जिनिसखौ रावबो मिथियाखै आरोखि, रावबो नुवाखै। ओमफ्राय दिनै माखासे जिनिसा जेब्लानाखि घटना जानानै न'खरनि मानसिया माबा नागिरो होमब्लासो जोङो बुजिबाय मानसिया गैया। होमब्ला हाखु दाखु सुइस गेटआबो खाथिखाना जोंना, गेटखौ बन्द' खालामहैनानै ओमफ्राय जेजों सारखांलाबायबाय, जेजों सारखांनानै मोनबाय आरोखि। मा गामि होनदोंमोन ओरैनो? ककालागि। औ। थानाया मा गोलैयो? जोंना ओरैनो आउटपस्ट सराइबिल, ओमफ्राय जोंना मेन माबा थानाया जाहैबाय गसाइगाव, डिस्ट्रिक्ट क'क्राझार।